Hi friends, welcome back to John Baglari YouTube channel. Dini I'm very happy to say that आंहा दिनै चेनेला मोनेटाइज जाबाय. So आं बेयावनो खुसिजों दिनै ब्रादारखौ मार्बल देनो होनना लिंना लाबोदों आङो. बियो PUBG प्लेयार. So इउटिउबारफोरा बयबो मिथिगौ जानांगौ जायफोरा गेमार बर'फोरनि गेजेराव बिथांमोना बेखौ सिनायगौ. जायफोरा फ्री फायार प्लेयार बिसोर बांसिन सिनायगोन बेखौ. PUBG प्लेयारफोरा सिनायाबाबो फ्री फायार गेलेग्राफोरा बेखौ बांसिन सिनायनो हागौ. मानो मिथिगौ ना? स' बिथांनि माखासे जाहोनफोर दं. आं भिडिअखौ डिसक्रिपसनाव होगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय मानो फ्री फायार गेलेग्राफोरा बेखौ बांसिन सिनायो. स' आइ एम जन बाग्लारि आरो बियो मेहेर औवारि. स' दिनै जोङो सानैजों फंनैसो बाथ्रा रायज्लायनो सानदों. बे बाथ्राया जाहैबाय आं सोंनो सानदों ब्रादारनिसिम. आं खोनानाय बायदिब्ला बिनि इउटिउब चेनेला साननै सानथामाव सानै साथाम साबस्क्राइबार दंमोन, सानब्रै सानबायाव सानै साथाम साबस्क्राइबार दंमोन, नाथाय सानसेखालि फंसे बाथ्रा बुंदोंमोन. बे बाथ्रा फंसेयाव मानसिफोरा गुट्टै बिनि सायाव माने मा होनो बेखौ एडमायार खालामनो हाबाय. बिथाङा माने मानसिफोरखौ गोसोफोरखौ एसे गुदुं खालामनो हाबाय जे मा होनो बेखौ ओरैबायदि मा सासे फाग्ला फैलायबायनो बर'फोरनि गेजेराव एसे नायनि मा नामलै मेहेर औवारि. स' आङो नायदों इउटिउब सार्च इन्जिनाव, गुगल सार्च इन्जिनाव. स' मेहेर औवारि लिरनाय लोगो लोगो पाबजि फैयो आरो. जाहोना मा आं मिथिस्राया. स' आंबो क्लिक खालामनानै नायबाय, रियेल बिनि मेहेर औवारि पाबजि होयोब्लाथाय बिनि भिडिअ सिद्दा फैयो. स' आं जोबोद गोजोननाय मोन्दों. स' दिनै आं बाथ्रा फंसे सोंनो लुगैनाया बे बाथ्राखौ मा गोसो जानानै फ्री फायार गेलेग्राखौ रायदोंमोन. बे फंसे बाथ्रानि थाखायनो आं बेखौ दिनै लोगो हमनाय जादों. मा गोसो जानानै माने नै होननानै इदि गावगोन होनना मानो बुंनायमोन. बे बाथ्राखौ दिनै आंनो ससे खोन्थाबानो आं बिथांखौ मार्बल देना होखारहरनोसै. खुलुमबाय लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो. आरो जन बाग्लारिनि न'सिम फैबाय आं दिनै. सफैबाय गोजोननाय मोन्दों. ओमफ्राय माने भिडिअ आगारजेननायनि बुंनांगौ आरोखि ना. माने भिडिअ आगारनायाथ' आं सिगांफ्रायनो लाइकि भिडिअ बानायग्राखा. ओमफ्राय आं बिराद मोजांबो मोनो. खिन्थु आं इउटुबाव फैगोन होननानै सानफेराखैमोन आरोखि. ओमफ्राय आंहा चेनेलबो दंखायोमोन, बे चेनेलानो, नाथाय आंहा साबसक्राइबार गैयामोन. अनलि 100 बिदि दङमोन आरो 100 जन दङमोन हमनानै ला. ओमफ्राय जेब्ला आं फार्स्ट टाइम भिडिअ आपल'ड खालामो इउटुबाव आंनि पाबजि गेमखौ गेलेनायखौ, बे समावहाय 20 जन 30 जनसोआ एकदमबारे माने लोगो नांनानै लाइन कमेन्ट खालामदों, बिराद गाज्रि खालामदों, बुंसोदों एकदम पाबजि प्लेयार एकदम जाम्बा बखा सखा बिदिनो बायदिसिना बुंदों आरो. दुखु मोनगोन. आं पाबजि गेलेयो, आं सिजन 2 निफ्राय गेलेदों ना, आं सिजन 2 निफ्राय गेलेदों. स' बेखौ लानानै आङो दुखु मोनबाय, आंनि बिखायाव आघात मोनबाय. आंथ' नुब्रा नङाना, आं गावनो हायो 10-20 जनखौ गखायो आं ना. ओमफ्राय आंहा बे भिडिअआ मोजां जागोन होननानै आं भिडिअखौ आपल'ड खालामदों. जेब्ला आपल'ड खालामो कमेन्टआथ' बिराद बुरजा. ओमफ्राय आं बे भिडिअखौ दाने खालामनायनि उनाव आं एक्सट्रा रागा जोंनानै बानायदों बै भिडिअखौहाय. खिन्थु आङो नेम मेनसन खालामजोबनो हायाखै. 30 जन 40 जन नालाय. स' बिसोरो पार्टिखा, मालाय फ्रि फायार गेलेग्रा, बिसोर मालाय जुक्ति गोनांखा, बयहाबो सापर्टलायखा. जेब्ला आं बे भिडिअसखौ आपल'ड खालामबाय, खिन्थु आं बे भिडिअसखौ टाइटेलावनो होखादों बे भिडिअसआ अनलि फर पाबजि हेटार्सनिखासो. आंथ' फ्रि फायार गासिखौबो बुङाखै, बयबो पाबजि माबा फ्रि फायार प्लेयारखौ बुङाखै आं. अनलि जायफ्रा पाबजि हेटार्स बिसोरनि थाखायसोखा. नाथाय माखासे FF प्लेयार्सफ्रा मा होनगोन माने एगेन्स्ट जाजोब्बाय. माने बेखौ नुनानै माने बिसोरखौ बुंदों सानबाय, आंथ' मेनसन खालामाखै. स' आं मेनसन खालामैनि जाहोना जाहैबाय माने 30 जनखाय 20 जननिथ' बाराखामोन, आं नुखादों. आं स्क्रिनशट खालामनो रोङाखै दै, आं बावदों बे समावहाय, आंबो गोदानसोमोन नालाय. ओमफ्राय बिसोरो दानजोबदों. बिसोरो मानसिफ्रा एसे थाम्फै दुगामोन दां. फार्स्टआव बखिनानै गिनानै उनाव बिसोर दानफिनदों आरो ना. ओमफ्राय आङो बिदिनो आंनि लोगोफ्रा बे भिडिअखौ शेयार खालामबाय डाइरेक्ट फेसबुकआव. ओमफ्राय आंबो आंनि पेजआवहाय शेयार खालामना होबाय. ओमफ्रायसो आं उनावहाय भिडिअखौ आं माबायाव आंनि इउटुब चेनेलाव सोदों आरो. बिसिमानो बहुत मोजां. जार्नियाथ' गाज्रि नङामोन. जायफोरा पाबजि हेटार्स जेनेबा मोजां मोना बिसोरखौ जास्ट फंनैसो बुंदोंमोन आरो. खिन्थु बे गेम प्लेयारखा.
बेखौबाबो गाव नायनानै फैखानाय बेखौ मोजां मोनैखाय बैयाव थांदों जास्ट बिसोरखौ बुंदोंमोन आरो आंबो सिगां PUBG गेलेनि सिगाङावहाय आं फ्रि फायारखौ गेलेखादों मानोना बे समावहाय बै वाल गैयामोन फ्रि फायारावहाय वाल जायामोन आरोना बे समाव जों गेलेनाय समाव बे वाल जानायाथ' आपडेटनि उनावसो फैदों बे समाव बिदि जादों आरो माखासे ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा सोंनो सानदों दानो क्लियार बुंखा बेनो बाथ्राया जितु ग्राफिक्स थायो गेमफोराव PUBGनि ग्राफिक्सआ बेस्ट ना फ्रि फायारनि ग्राफिक्सआ बेस्ट बारु दा प्रेजेन्ट सोलिबाय थानायावथ' जेनेबा PUBGनाथ' जेनेबा फनजों एसे खोथा जायो आरोखि ना डिभाइसजों एसे मोजां जायो माने डिभाइसआ मोजां ओमफ्राय बिनि स्नेपड्रेगन थायो बे जुदि बुरजाबा जों ग्राफिक्सखौ मोजां गेलेनो हायो ओमफ्राय फ्रि फायारबो मोजां गेलेनो हायो खिन्थु फ्रि फायारना माने दा आपग्रेड जाबोगासिनोखा बेबो मोजां ग्राफिक्स होलांगोन आरो दायो एसे मोजां जाबाय ग्राफिक्सआ बुहुत मोजां जाबाय ओमफ्राय दाथ' जेनेबा PUBGआथ' जेनेबा एसे थबंखा नालाय दंनाया खिन्थु डाउनलडिंफोरनियाव थाङोब्ला जेनेबा डाउनलडिंआवहाय फ्रि फायार एसे बांसिन आरो जेनेबा डाउनलडिं सिस्टेमाव जेननाय बायदि जायो आरोखि दा जों जे बुंनो थाङा जाय जेरै मोजां मोनो बेखौनो गेलेथों खिन्थु ग्राफिक्सनि बुङोब्ला जेनेबा PUBGआव दा आपग्रेडिं जानाय सिस्टेम PUBGआ एसे साबसिन जायो आरो जों गेलेनाय एक्सट्रिमाव गेलेनो हायो जोङो दायो ओमफ्राय माबायावबो हायो आंथ' दा फ्रि फायारखौ गेलेला बहुत बोसोर जाबाय बोसोरसेयानो बारबाय खोमा बोसोरनै जाबाय खोमा आरोना बे समावथ' ग्राफिक्सनि खोथा गैयामोन खिन्थु ग्राफिक्सआ मोजां जायो बेयावबो खिन्थु दा आपग्रेडिं जाबाय थागोन आरो मोजां आंहाबो बांसिन दायो गेमनि सायाव नलेज इसिबां गैया बाट जायफ्रा आंखौ गेमाव फल' खालामनो गोसो आंनि फेसबुकजों आङो जन बेस 820 नोंथांमोना आंखौ केरेम बलाव फल' खालामनो हागोन आंहा बर'फोरनि गेजेराव टप रेंकआव दङ स' रावबो दिनैसिम बर'फोरनि गेजेराव केरेम बलनि गेजेराव आंनिसिबां लेभेल लाना रावबो गेलेनो हायाखै स' गेमाव आंबो नोंथांमोनजों चेलेन्ज खालामनो लुगैदों दायो केरेम बलावहा नोंथांमोना जुदि गेलेनोबा केरेम बलाव जेरै जोंनि ब्रादारा दाय 20 हेडशट खालामनो हायोब्ला आंबो स्ट्राइकार मोनसे मोनगासेयावनो माने गासै गेमखौनो अफ खालामनो हानाय केपासिटि दं स' बे टारगेटखौ लानानै जों भिडिअखौ खालामनाय जादोंमोन स' नोंथांमोना स्टे टिउन खालामबाय था जोंनि चेनेलाव स' आं रिकमेन्ड खालामगोन ब्रादार बिथांनि चेनेलखौबो मेहेरवारि साबस्क्राइब खालामनानै लादो आरो आंनि चेनेलाथ' गोदानखा स' नोंथांमोना आंनि चेनेलखौबो स्टे टिउन खालामनो थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौ मा होनोमोनलाय ट्रां कलं दं होबानो जाबाय स' गाइस बाय बाय थ' लोगोफोर आरो मोजां मोनबायबा भिडिअखौ लास्टावहाय जोबनायनि सिगां खनसे लाइक होदो बिनि उनाव कलं दंखौ थुना होदो आं साबस्क्राइब खालामदो सापर्ट खालाम शेयार खालाम गाइस बाय बाय लाभ इउ अल